당나간다 쑥나간다는 거 नोंथ' थांनो नाङा खामथाब जाजोबगोन सान्दुंजों सान्दुं दुंबाथाय जोंहा माइ गायनो हागोन ओंखायनो सान्दुंखौ आं लुबैदों एसे लासिंसिं मालाय न'आव बिदि थफ्ला थफ्लि ला होनो नांलो गावआनो लादो दायो थांफानांसिगोनथ' आरो आं नोंखौ दोननासो फैगोन ओइनो सिथेर जोबबाय बा बिराद माबा जादोंना एक्साइटेड नामा नोंसोर मा मावदोंलै बा फुंनिफ्रायनो मबाइल नामा ओमफ्राय बिराद माबोरै गरम बन्द' मोनगोन ना मोनाखै सिन्था भाबना मानो मा जालायखो होमबाबो दा जिरायनो मोनगोन ना मोना ओमफ्राय मानो संनाय खावनाय ओमफ्राय आरो सिख्रि फिसा मानैया ओमफ्राय बिसोरनि थाखायनो दा बखिबाय थानांगौ फुंनिफ्राय दा ओमफ्राय माथ' माबा माइ गायनो थांदों नामा आफिया माइ गायनो अबाव बबे मानसियालाय मादैया बे मादैया मिथिया बोरैलै बबाव माइ गायनो थांलाबायनोलै इनो थांमार होनदों नामा माइ गायनो ए सोरो मानो थांनो थाङा खामलाखौनो मोनाखैनो ओमफ्राय न'आव जोंहा न'आव मा न'आव गायखांबायानो इदि न'आव खामानि दंस' रायलायनो आंलाय मानो रायलायनो नोंलाय मानो माइ गायनो थांलाबायनो खामला सासेबो मोनाखैनो आइया गायनो लिंहरदों बे गायना होयाबा दा बया मोना इदि गायना हैनोसै आरोलै ओमफ्राय न'नि खामानिखौलाय माया मावगोन ओंखाम संखांबाय आङो जाखांबाय न'नि खामानिखौ माया मावगोन ओमफ्राय जि जोम सुखाबाय आङो आंनि जि जोम सुवाखै बा मैया अखा सिजोबनाय माखा दा सान्दुं दुंखायाखै लोगोफोर आंना माथोआबो एकदमबारे बोरैबा जाजोबना दङ मा जानाय मिथिया ओमफ्राय आरो आंखौ गारनानै नै माइ गायनो थांनो नागिरबावदों होमबा मा होननांगौ दिनैखौ थांना दे थाङा जायो मा दोनहर फन रायलायलायना रायलायगोन खोथा नोंनो रायलाय इनो रायलायना दे थाङा जायो नामा थाङा नोखथर थांगोन गारामाया बिराद खस्थ' होदोंबा माथोआनो गवाखैनो माथोआनो गवा थांनांलालै फन हरनांला बाजै ओइ दिनै थांला खोनायाखै मा थांला दिनै मानो गस्ला आरि सुनांगौ आंनि ओइ ना माबा थांनोनो आखै थांनो नागिरबाय दं आङो थाङा दे दिनै इ गस्लाखौनो नोंहानि सिं लानाया थांला थांला ओमफ्राय जानोखोबा थांनो हागौ इयो जानायखौ थांनांगौथ' आरो इदिबा फैबाबोलाय आङो आखायाव गज'ना दोनबाय थागोन दा मस्त' बेयाव बिखुनजोआ माइ गायदो इयाव थांना हैयाबा दा नोंबोसो आलि बिदा खोना हैनांगौमोन खोन्थानो आंनि गारामाखौ माया नागिरबाय आंखौ सोर नागिरगोन रावबो गैखाया इदि आइनो लगायना होनो खोथिया रोगानायाव इसोर होखाबाय आइनो लगायना होनाय इ नाया बहा थांखोबा ओंखाम सादों खोमा हैनाय खाथियाव इदि लगायना लायनांगोन माबा ओइ नानि रायलायनो होननाय आं उनावनो होननाय आं थाइजौ फाथै साथै हानलायबाय ओमफ्राय मालाय थांनो होआ होनबाय दङ नै थांला दिनै गस्ला सुनांगौ माबा खोथिया फुस्लायाखै आरो माबारै माइ गायनांगा गस्लाया लाबोनबा जागोन दे लाज गैया लाज जेनोबो रोङा सुना होगोन मायाबा गावबागाव सुना लाथो फाथैखौ बाबाया हानना दोनदो आंखौ थांगोन होननानैनो थाइजौनिफ्राय फाथैनिफ्राय सफ्लांजोबबांदो मानसि थांगोन थैबायलै बिदिया थांनाय गैयोबा थांबाबो बेदर सेदर एख' होनाङा मिराम संना होग्रा जा खालायबाय दं बिदिसो थाङानो ओंखाम सोंखाना जानायानो दिनै न'आव थांनाङालै इनो थांना होनहरां माथो थांना होनो खोन्थाहरगासिनो आंलाय थांना होननानै भिडिअ बानायनो होननानै बानायलायबाय आङो
सोलाबा दैज्लां बोथोरनि टाइमाव भिडिअ खालामनो सोलाबो बुङा थांमारानो दोनोबा थांनालै थांना ओइ माबा इनो बोरैबाथार इदि दैना थांना मा थांना इनो बेखौ इनो मानो इदिसो मा होनो बाबा मा होनदोंमोन बाबु मायो खोनाया बिमाबो गोसोखांदों खोमा थांनो बे नों माननाय दखनाखै थांनांलालै नों मिनिनानैखाय ओरैनो होननाय बायदि मोनबाय दं नामा ओइ बख्रा दै गुदुंफोरा नांलाथाय सुखुदिया बन' बिनो सान्दुं दुंदो बरिया सान्दुं दुंनायावथ' थांनो नाङा खामथाब जाजोबगोन सान्दुंजों सान्दुं दुंबाथाय जोंहा माइ गायनो हागोन ओंखायनो सान्दुंखौ आं लुबैदो दै सुदु बावना दा थांनाङालै थाइजौ गाहैना फैगोन दे थाइजौ फाथै मा माइना गाहैना फैगोन दे नाङादे थांलायनाङादे दोन थांलायनाङादे दोन थांफानो लुगैदो इखौ मानो बुङाखै नोङो थांलायनाङादे थांफानो लुगैदो इखौ मानो बुङाखै आलामा थांफानो नैयो ओरैनो मानो मावहैनांलाय थाङा दायो खिथि मोनि ना थाङा ओरैनो होननायखाय ओरैनो होननाय बायदि मोनदों होनबालाय सिमारा गावनायसथाय बेलासिसिम फैदों हिनजावनोथ' आरो खोन्थाजागोन बारा इनो दा सिं खालामनायनि बादै गैया थांनो उन्दुनो संना दोननानै मिन्नानैखाय ओरैनो मिन्नाय बायदि मोनबाय दं नामा बया मोनगोनलै मोनथो दे एख'ना बेसाद मोनगोन मोनथो दे गाबोन खामला थांगोन दे सासेबो मोनाखैनो आं हैगोन दे लाबो थाइजौ गांहैना फैगोन दे थांमारानोसैनो ओइ थांफाहैनांगौ र' आंबो थांफा दे आंबो थांफागोन र' इनो मायो थांफानांसिगोनथ' आरो आं नोंखौ दोननासो फैगोन आंखौ थांनो थांबाय थागोन मबाइलाव टाइम गैया आंहा बे लाबोआ मानो एसे लासिंसि मालाय न'आव बिदि थफ्ला लानो नांलो गावआनो लादो थारमाने रायजानो गनायनि खाबु आरो गाव लालायबावोब्रा मा होनदोंमोन इयो दहाय मा होनदोंमोन फैयामोन लायोनो खिथु फैफानाय खोनाबाय मा आंनिया आं गालांखादो फैफिनगोन नालाय आरोलै ओइ बांगा थुफाखौ नुवाखै नोङो स्कुलाव थांथ'वा नोंसोरो फैथ'वाखै टिफिन लाखादों मा ससमा दं इयाव ससमा दं स्कुलाव थांजोबानोसै इनो एम्फौ माखाया इल्लाला एम्फौ दा nanya fuwa ha kecap grama ini sudah selesai birat maba zadna excited na karbulai nane kecapnya ya gitu rata sweet nih di buku merah itu mana haknya kayak ini punya ibu aku sudah langsung kata mbak boydo ko bangkane ओंखाम जानो हानाय लागि बुंना फुवा ओंखाम जानाय लागि हागोन ना बिसाखा माथो ओंखाम जानाय लागि ओंखाम जाखांनानै दा थांसै खानानै थांसैबा थांहर जागोन दा होमबा लुवार जागोन नो बुबाय दा ए भगबान सालामनाया एसे गोबाव सांगार गाननायसो गैयालै एसे गोबाव हाया जायो इ माखा फुबायहाय बेरदो ओमफ्राय नैथ' 1 सेकेन्डबो जायाखै फैनाया
लाबो देरे लोंफै साब्रा रांखिनिया इदिबा रुवानियानो खारगोन संइले फाय साया साबाय बिजाव जालिदो नांलाय ओमफ्राय आंदोबो नांलायनो चान्स लादो नामा ए खामलाया खारगोन दै बारा गाजा नङा आसियालाय माथो मावबाय दं ओमफ्राय मावबाय दं लासै सावनायावनो एसे गोबाव सानै बिजाव जालिथालायनानैनो बेनो पेलेलेलेले थांलायलांबाय दे सा लोंनाया माथो नायदावबाय थाखो या लुवार गिदिर नामा बाजागोनानो बारा खाथि थांनाङा नै जानोबा मा गोसोम जाबायना गोसोम जाबासो दाखालि माबा स्टाइल खालामो जोंनिया खामानि जासिगोन मा खालामफिनगोन आरोलै गायखांबा फुखांबा गायनाय फुनाय बोथोराव स्टाइल खालामना थाबालाय संसारानो बोरैबा जालाङो स्टाइल सेंग्रा जानानै माबाजोबदां बेखौ जोंखायो आं माबाजोबनानै उखैहाबना बयदो जादों हो साहा फैग्राखौ दा रायनांगौसो नोंसोरो मासि गोबाव होननानै बिजाव जालि खानायखौ नामा बिजाव जालि खानायखौ हाब्रुदो नोंसोर दलर थानाव जों लिरजोबनानै ओरै मुर्ति बानायना दोनो